नमस्ते। मैंने मीडिया में बहुत चीज सुना है कि हम लोगों को अलायंस का ऑफर मिल रहा है यहाँ से वहां से। अगले 2-3 दिन के अंदर तिपरा मोथा अपना कैंडिडेट का लिस्ट फाइनल करके रिलीज करेगा। मैं उस कुछ के लिए नहीं आया हूं। मैं संविधान का, हमें कॉन्स्टिट्यूशनल प्रोटेक्शन चाहिए, कॉन्स्टिट्यूशनल सोल्यूशन चाहिए, लेकिन बुबागरा कॉम्प्रोमाइज करने के लिए रेडी नहीं है। और मैं अपने वॉरियर्स को सबको एक मैसेज भेज रहा हूं, और सब जो देख रहे हैं मुझे, मैं उनको एक मैसेज भेज रहा हूं। मैं कॉम्प्रोमाइज करके अपने लोगों का विश्वास नहीं तोड़ूंगा। बुबागरा रांगचावी बुनी पार्टी में थांसा अंगई तिप्रास दफाना फालना नाइमने आकक बसक जराती कुबुई ताबुक आबो काहे कक गोबामा सोशल मीडिया सालाय दंगु आ बगै थांनाय 23 जानुवारि एबा 23 जानुवारि सालमारि सानजावो माया गोनां बुबागरा फेसबुक लाइव नुजागै साका आं ताबुसक जराते केबो पार्टी में थांसा अंयाखो जे जोंनो खाताव चिनि मानथाय रिना हाने गो सिवुई खाताव सही रिनाय आ पार्टी बनो आं थांसाव थांनाय जदि केबो खाताव सही रिना गो सेहनगाय बसकां इलेक्शन जरावो जों चिनि तिप्रास दफासिमि लास्ट फाइट खायनाय तै अ बसकां सालनै सालथामनि बिसिंगनो तिप्रा मथानि कैंडिडेट लिस्ट नामै कारिसिनाय आ बगै जतो तिप्रा मथानि सेंक्रारक रेडी तंबायदि हिनै साका बुबागरा आबुनो कारी जरा एमएलए नेता सीट पोस्ट नि बागै लुबिं तने रनो बुबागरा साका नरक जदि अ जगा थानसाव तंगि माया हनगे ता तंगि तना मुसुंके आमै बाक्सा तंगि सामुंखादि हाइपनो एमएलए नेता पोस्ट नि बागै केबनो ता शेगलादि हिनै साका पाठ्यको बुबागरानि ककथै कक हामजगि चाचक तंगि बुबागरानि मेसेज भिडियो न जतो तिप्रासनो शेयर खादि आबुनो नगै खनाय जतो चिनि तिप्रासा काहाम हामे तेबो सेमानांथुं बुबागरा थांनाय 23 जानुवारि सानजा जरा फेसबुक लाइव नुजागि साका आं सोशल मीडिया गोबामा कक खनाका बीजेपी सीपीआईएम कांग्रेस आबो काहाय दाल बिदाल गोबामा पॉलिटिकल पार्टी नि बखागै थानसा अंगनानि ऑफर फाजाक हनै आ बगै आं तिनि नरक जतनो क्लियर काहके साचिनाय बसकां 2-3 दिन बिसिंगो तिप्रा मथानि अंगै बासाय फाइट खाने आबो जतो कैंडिडेट नि लिस्ट नामै कारिसिनाय गोबामा बरक आना कलकै सावो बुइबै अलायंस अंगदि एबा आलका पार्टी बै थानसा अंगदि जदि आलका पार्टी बै थानसा अंका हेनगाय चिनि मानथाय किसाइमिसा मानाय एबा रिजांनाय हेनै आ बगै आं बुबागरा सानाय अ किसाइमिसा माना बगै आं बुबागरा आरो फाइट के तंगिया गोबामा आनि तिप्रासा मासेया मानैया तंफे न करि जुमनारि करै आबो काहाय आनि तिप्रासा रक बिरिमान मानिफानो बरक आनो गोबामा बरक बिसास खाय दंगु आगिनि स्मिथ ताबुक 17 एबा 70 बছर अंका चिनि बुबागरा गोथां तंसाक जोंनो मुंसे मुंसा रुइ कलांगन हनै तै आं सानाय आ किसामिसा तिप्रासानि मानथानो माना बागै आं बुबागरा आरो फाटखे तंगिया आं नायो चिनि तिप्रासा आगिनि स्मिथ जतो मानथाय तमनि चिनि हा चिनि नक आबो जतो अधिकार जों ताबुक जतो माना नांनाय आ बगैसे आं आरो फाटखे दंगु अ किसामिसा मानथानो माना बागै आं आरो फाटखेया चिनि मानथाचे हेनगे जों जतो माना से नांनाय आबोनो मेन कक तै कैसे कक आलका पार्टीवा मानिते रां गोबामा दंगो बरक मुंसावानाया फियाबा आनि र हेनगाय आनि जतो तिप्रासानि कबुइ हामसमा बखा दंगु तै आं पुनेनि सिमि ताबुबो साइ दंगो अ चबा फाट खाय दंमनि आबो आनि साजोनि बागैया आबो आं आनि जतो तिप्रासानि बागैसे अ फाट खाय दंगु हाइपनो अ सालनि सालतामो आं गोबामा लीडर नो नुखा सागनि काहाम सागसिमि वानसुकै एमएलए तै नेता पोस्ट माना बागै आलका पार्टी बै गतालै कॉम्प्रोमाइज खान्या नाय दंगु फियाबा आं बुबागरा आनि हाते आनि तिप्रास दफाना तला खान्या बागै कोनो दिनो बयबे कॉम्प्रोमाइज खाइगलाक ताबुक जे आनो नुगै नाय तंने जतो तिप्रा मथानि सेंक्रां रनो आबोनो ककजारो नरक आनो आसके बिश्वास खायो आ बागै आं बुबागरा आनि दफानि बागै बयबे कॉम्प्रोमाइज खायै नरकनि बखाना कोनो दिनो सबाइगलाक अ बसकां सालनि सालथामनि बिसिंगो आं तिप्रा मथानि जतो कैंडिडेट लिस्ट नामै जों बसकां इलेक्शन फाइट खेचिनाय जदि अ सालनि सालथामनि बिसिंगो लास्ट को केबो जों बाय एबा आं बाय कक साना मुसुं तंके आं आबोनो सानाय जेसा पॉलिटिकल पार्टी फानो जोंनो कागज पेपर कुफुरबो चिनि मानथाय जोंनो रिना हनै सयै रिखाय जोंहा पार्टी बने अलायंस ने एबा थानसाव थांनाय जदि केबो कागज एबा पेपर कुफुरो राइटिंग सयै रिमाय हनगाय जों केबो बाय थानसा इंया ते केबोनो नांगिया
जों चिनि तिप्रासा सिमी थानसा अंगै बसकां इलेक्शन फाइट खेले ते आनि जतो तिप्रासा रok थांनाय बिसिबा सिगांगो बाहानो आबो हाके बीजेपी रपे दुका खाजाका आबगै आं ताबुक आनि तिप्रासा दफानो ते कुनु दिनो बनितलो तनिना मुसुंगलिया आं नरनो ते केसा कक साना मुसुंगो प्लीज आबनो कामगे खनादि बुजिदि भगवान मताय आनो जतो रिखा मताय आनो नक बरिखा रां बरिखा फियाबा जेपुर आं अ हा साकनि कमाय कुसुक साका थांगोनो माने थै थांगोनो आप्रु अ नक रां तंथाय जागा आबो मुंसा तलांगिया आं थैया हनगाय आनि मुंनो कुसुको तिसे एबा मुंनो बरम रुइ थैनाय ते अ रेसपेक्ट बरम माना बागैनो आं आनि तिप्रासा दफानो फालै तिप्रासानो तला सेकलगे बुइबे कम्प्रोमाइज खायै बरम मान गलाक आबो काहाय दफानो फालका हनगाय आनि तिप्रासा दफा आनो कुनु दिनो माप खायगलक एबा नाकार गलाक आ बागै आनि तिप्रासा दफानि कगनो आं कुनु दिनो नर गलाक केबाबाय कम्प्रोमाइज खायै ते दफानो तला खायगलाक आं बुबा करा थैना नाका हनगाय दफानि बागै थैनाय खलाnya नाका हनगाय तिप्रासान बागै खलायनाय अ लास्ट फाइट खायमा जागाव जे आनो कलकै एमएलए सीट पोस्ट साने रनो आं डाइरेक्ट सावो नर किसा साक साक लाचिदि आबो निनि आनि काहामनि बागै जों आरो फाइट खाय तंगिया अ फाइट इंगा चिनि जतो 13 लाख तिप्रासा हामक्रानि बागै से आं ताबुक फाइट खायो ते जेपुर जों कप्लाय उंगो आ जरा चिनि तिप्रासानि बागै काहाम सालफानै चिनि मानथाय जतो मानाय अकंनो से वानसुदि आ बागै आं कुनु दिनो बयबे कम्प्रोमाइज खायै आनि दफानो ते बुनितला सिकलगिया तिप्रा मथानि सेंक्रा रक जतो खनादि बिसकां सालनि सालतामनि बिसिंगो आं कैंडिडेटनि लिस्ट कारिनाय नरक जतो रेडी तंदि फियाबा कुनु दिनो केबता सिंदि एमएलए साबो अंगनाय हिनै जदि नर कक सना मुसुंकै आ कंनो सिंदि तिप्रालेन मानाय देमाया एबा गिरातार तिप्रालेन मानाय देमाया आबनो से सिंदि ते चिनि बागै बो एमएलए काहाम बो एमएलए हामिया केबनो सिंना नांगिया सादि आ कंनो तिनि जों जतो तिप्रासा थामसा तंके चिनि 13 लाख तिप्रासा मुंसाले मानसिने बिसकां जरावो अ फाइट खायमानि 2-3 जननि बागै खाया अ फाइट इंखा चिनि जतो तिप्रासानि फ्यूचरनि बिसकां जरा एबा नेक्स्ट जेनेरेशननि बागै से जों ताबु अ फाइट खायो ते अ फाइट आं साचनो खाने ताबुक नर आं बै तंनाके तंदि लगी बाक्सा फाइट खानेके खादि आबनो करे बाक्सा तिप्रासा एमएलए सीट नि लबि एंगै बयबे कम्प्रोमाइज खाय तिप्रासा एंगै तिप्रासाना सपोर्ट खाया हंगाय अ तिप्रासा दफा आति सीट एमएलए पोस्ट लबि बरकनो सालजा कुनु दिना माप खाया एबा नाकारगलाक नर हिनके थांने सालो चिनि मायागन बुबाकरा जतो तिप्रासाना ताम कक सका नर काहके खनाय मानकना अ बुबाकरानि कौनो चाजक तंके भिडियो न शेयर खादि जतो तिप्रासाने आरो बुबाकरानि कौनो खनारेदि बुबाकरा ताम साका चिनि तिप्रासान बागै काहाम दा हामिया साका आबनो खनाय जतो तिप्रासा तेबो काहाम हामिया वानसुगे बिसकां 2023 इलेक्शन भोट कतर फाइतंगो आबनो काहामगे वानसुगे भोट हेरलायनांग थं हिनका भिडियो न पार्टिसन नायमा बागै ब्लैक एन्ड हामबाय।